हेल' लोगोफोर दिनै आङो आंनि बे भिडिअ'आव नोंथांमोनखौ खुलुमबावबाय। आङो दिनै नै जलफि आसार खालामदों। बेनो जाबाय नै आङो हानाय आरो रुनायफोरखौ खिथायाखिसै आरोना नोंथांमोननो। ओमफ्राय आङो नै जास्ट मस्लाफोरखौ होबाय, थाव होबाय। नै आं बेफोरखौ होदो आरो नायदो नोंथांमोना। आं पेकेटफोरखौल' खिथानोसै। नै बेखौ होबाय, ओमफ्राय नैबे चिलि पाउडार नैफोरखौ होबाय आरोना, धनिया पाउडार, जिरा पाउडारनो। ओमफ्राय आङो बेवहाय होखाजोब्बाय आरोना। थावखौ गुदुं खालामनानै दायो आङो नै मोजां एवना लाबाय, एकदम मोजां मोनलायलायनाय एवना होखाबाय आरोना, बानलु गासैखौबो। ओमफ्राय जास्ट आङो बेखौहाय बथलाव सोनानैहाय सान्दुङाव होबाय थानोसै आरोना। जेबो गुदु गादा गैया, बेनो जाबाय रुबाय, ओमफ्राय संख्रि होनानै रुबाय, ओमफ्राय माबाबाय आरोना, लामबाय। लामनानै आङो दायो मोजां एसे रानहोनानै एवबाय आरो बेनोसै आरो। ओमफ्राय दायो आङो एवनानै दसे गुसु खालामबाय, आरो गुसु खालामनानै आं दायो बथलाव सोनोसै आरो नै ना नोंथांमोन, नैबे बथलाव सोना आङो। मानो होनोबा आङो नै थावखौबो गैजेयैनो होखाबाय आरो नै ना, थावखौबो होखाबाय, मोजां गुदुं खालामना होबाय। आसाराव होनोबा गुदुं खालामनांगौ आरो थावखौहाय ना नोंथांमोन। बेयाव सोबाय आरो आङो बेखौ सोनोसै, नै थावखौबो सोफाखाबाय। मानो होनोबा बियो ओरैनो जाजानाय जाहैखाबाय आरोना। दसे साननै सानथाम सान्दुङाव दोनबानो बियो जाजाखासिगोन आरो। मानो होनबा एसे गुरै जाखाबाय आरो बुस्थुआ, जाजासिगोन ओरैनो। ओरैनो टेस्टि नुखाबाय ओरैनो। नोंथांमोना लुबैबायसो नामा नुनानै? गोथावनो ओरैनो जाजासिगोन आरोना। आंथ' गोथाङैबो बाथोन देना जायो आरोना, माहाय रुदो ओमफ्राय बाथोन देनानै जानो हायो आरो, बानलु सामब्राम होनानै। आङो बेखौहाय बेखौ सोनानै दोननानैहाय माबा सान्दुङावहाय होनोसै आरोना। एसे होबाय थानांगोन, ओमफ्राय उनाव गोबावद्राय होआबाबो जायो आरोना। नोंथांमोना माबायदि बानायनानै जायो, नोंथांमोना जानो हागौ आंनिफ्राय मोजांसिन रोंनायफोरबो थायो। होमबाबो आंनि जेखौ रोंदों आङो बेखौसो खालामो आरोना नोंथांमोन। आङो जेबो गोदान जेबो खालामनो रोङा। आङो जा आंनि आइडियाजों खालामबाय, रोंबाय। नोंथांमोना आं बेखौनो खिथिबाय आरोना। ग्रोब जाखाबाय आरोना, नै बुंबाय बेयो। गोथाव नुबायना नुवाखै लोगोफोर? बरिया गोथाव नुखाबायना? दायो आङो मोजां खोबनानै दोननोसै आरोना लोगोफोर, जाबाय नै।